Hanya hai asal apa yang kau pengenai, YTF, Terima Political District President, Borang Gunang Sar Patan Al JOMATIA. जे नरक नि जे अर्जेन्ट मिटिङ बा इमार्जेन्सी मिटिङ जे खाइजापन बो एजेन्डा न तुइ नरक तिनि आसक लाइन नांखा बलाय हामबाय सुदु साइमनो जे इलेक्शन बलायखन सामपाय दंखा आं खनामाने 16 कि 17 तारिखो इलेक्शन डिक्लेयार होनाय आवन बगै जों इमार्जेन्सी कासे मिटिं खाइलेखा और तिनि तेलेमुरा पलिटिकल डिस्ट्रिक्ट नतिनि जतो तिप्रा मथा जो तिनि ब्रांच अर्गेनाइजेशन स्टेशन और कासा तिनि आगामी विधानसभा तो ये जों डिटेल रिपोर्ट नाखा आं जतोनि ब्लक प्रेसिडेंट नहैता आं कप नाखा जे आं जे इनि इलेक्शन ऑब्जर्वर हिसाबै अब आने दायित्व दंगो जतो थांगै कोनि रिपोर्ट नानानि तैबर ग्राउंड रियलिटी तामु तंग तिनि एलाकाओ बा बुतारो तामु खाकाय तंग अबनो तुइ आं जे कप आलोचना खाइलेके अब हाय माने तिनि ब्रह्मथा कन्टेस्ट फैनाय अब से वन सुबजा गां खागाओ तागु पॉइंट तिनि रिपोर्ट काहामनो तिनि आगक जांनो जतो तिनि बररक तिनि तिबानो तिनि महाराष्ट्र हरै तिनि बनि नेतृत्वे जतो खासरांजा तमा सिक्ला तमा चराय तमा अकरा जतो न बुद्धिजीबी रक आगक जा आं खागाओ तिनि रिजल्ट काहामनोंनाय तैबो जों सावमा थांनाय आं जतो कयमनो साका ताबो तिनि थुइ जना जरालिया लाइक टाइम शॉर्ट 1 मास 1.5 मास तंसि तिनि इलेक्शन होनाय ओ जरागो जों जतो भाग वार थायै बा थामचाख्लाय जों मा आगकनाय आं खागाओ तिनि महाराष्ट्र इमां ओ सक्सेस सिंनाय तिनि 2023 तिनि तिप्रासानि बागै तिनि दफाने बागै काति इतिहास तयरिंनाय अमन आं बिहास थायो एनो तिनि आं बलाय के हामबायराव तिनि पलिटिकल डिस्ट्रिक्ट तेलेमुरानि तिनि रंजित देबरमा तिनि अफ्रा जतो ब्लक प्रेसिडेंट नो फाइमेदा फैका ए बुरि बदल फाइमेदा फैका आं जतो नो हामबायराव ए जतो नो आं कय साका जे जों जतो दाबक खा वार थायो जों सावमा थांलायने जों जतो नो जों एकटाके सावमा थांलायने लाइसि तिनि इमां सक्सेस नाय हामबाय ता केसा संसार बोबागरा जे समय 16 तारिख प्रोग्राम नि दिन जे शिलंनि एबा कलकाता खाइनाय ना ओ दिन जे बायदे लिखाइना हरनाय माने 200 प्रत्येक तांकाम कन्स्टिट्युन्सी वो 200 बाइट थांनाय हिमानले अब बसे जाते तिनि YTF नि प्रोग्राम आं खानाखा तिनि बोबागरा सावरका 16 तारिख फाइनाय के बनो जों लामसबनि बागै जों तिनि सिकार बाइक बायबनो लामसबनाय जे आदिनो तिनि प्रोग्राम दं कासे बुरैनि प्रोग्राम दं तिनि तिदावलानि प्रोग्राम दं तिनि बिराट गेदरिं नाय तिनि एक्सपेक्ट थायो प्राय 20-30 हाजार बर बुथुमनाय आरो महाराज फाइनाय तिनि कुमुनं अबाहायनाय आबनि सोमोन्दो नो आबनि बांगनो जों सिक्लारनो जों कयखा रो महाराष्ट्र थाङै नायदि गाइड खायखो बनो जों लामसबदि गां खाखनाखा दरो 2-3 हाजार बाइक थांनाय बिदिनो स्पेसिफिक सदर एरियानि वेस्ट प्रायनि बरक खवाइनि बरक ना थांनाय आं खाखा अब 16 तारिखो ठीक महाराज अंखा खाखैनो डाइरेक्ट इनि एयरपोर्ट होइते बो मुलुं फैनाय ओ हायका आं खाखा गां खाखो अब तिनि प्रोग्राम 16 तारिखो जों नाय दंलायनाय बाहाय प्रोग्राम आं खाखो जतन दिन सिग्लारो जतो बरन ताबो स्रांजाक तिनि इलेक्शननि बागै जतन स्रांलायजा आं खाखो तिनि अबा कायसा बुरैनि गादारिं अमर फुइलांनाय जे फार्स्ट गादारिं जों खाखो 20-30 हाजार बरक खुमनाय ओनलि वुमेन 90% वुमेन इन बुरैनि अबा काय तिनि प्रमाण तिनि इलेक्शन सिगांगो तिनि आव हा कायसा हावां थांनाय जे इ बुरैरो बाहायनो तिनि तिप्रा मथा सापर्ट खायो बुरै बाहायनो तिनि मांगै आगौ दंगो बर ताबो एक्टिभ सुदु सिग्लालिया बुरैरो बाहायनो जतन एक्टिभ अमनो खुंना बागै जे कायसा बिराट तिनि गादारिं तिनि मास मेगा गादारिं जों